नै माबायदि एम्बु बेदर मोनजाफैदों जोङो एम्बु बेदर। नोंथांमोनाबो जायो नामा? आंथ' जाखाया। नै गिदिर गिदिरथार लोगोफोर साम' दैसायाव एम्बु बिराद मोनो। मैयाबो जा बुरजा मोनदों। लायग्राफ्रा नै लायग्राफ्रा बहा लाया नोंसोर बाबा? दुब्लियाव। दुब्लियाव? बा गियाखै नों बुथारनो? दादा बुथारदों? नायलांबाय था दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना शेयार खालामगोन आं हागौमानि। गोदाबाय। आं जाया। जाफेराखै आङो। एवना माला मोना माला बेदर लायनांगौ बिलाय। ओइ मा बेदर जाबावनांगौ जाबाय बे एम्बुखौनो जाथोंसै। औ फुङावनो बिदि मोनो आरो मोनायावथ' बांसिन मोनबावोनदां ना? जायो फिसा फिसा साथामबो गोथाव मोनथारो बिसोरो। आंथ' दाङाबो जायाबो। आं जाथ्रा गोदोनिफ्रायनो। एम्बु सेसा नेवलाय मोफौ खुसिया जेबो जाया आङो। एन्जर थेन्जर जेबो जाया आं। बेखौ बुथारनो गोबाव थैबाय मोसौ खानाया। फुङावनो बेबायदि मोनो नै बिसिनिजों। आरोब्ला मोनायाव बांसिनसो मोनबावगोनदां ना? एवनानै जादो दा। बुथारो मानसिफ्रा। मोनावगोनथ' जोङो लायबावबा।